Namaste, welcome back to my channel Samaina M Brahma nwngtangmwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायखर बावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै प्लिज अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो भिडिअ'आ बिराद इन्टारेस्ट जागोन नायनो नोंथांमोनाबो मोजां मोनगोन ट्रास्ट मी थ' बिदिबा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो एक्चुअली जोङो दायो दिल्ली की मशहूर चिकेन बिरियानी होननाय शपआव दं आरो बिरियानी जानो थाखाय बिरियानी जानोसै बिरियानी चिकेन बिरियानी माबायदि जायो जानायनानै नायनोसै र' गोथाव जायोना जानाया जा गोथाव नुदों नायनि र' जानानै माबायदि बिरियानी बेखौबो नुवाना 아까는 진짜 이거 한번 보자. 한번 안 먹으면. 아까는 이렇게 있지 않아? First time जाना गया है दिल्ली की मशहूर चिकन बिरयानी दिल्ली स्टाइलाव संनाय जागोन ना दिल्ली स्टाइलाव संनायखौ माबायदि गोथाव बेसेबां जायो हायद्राबादिखौ जानांगौ जों जानाया माने दिल्ली मालाबा हायद्राबादि जाहैगोन ने मोजां जायो बिराद मोजां जायो माबायाव गारियाव फैदोंमोन मानसिफ्राबोแต่พาสลาจะใช้ที่หาที่ต้องไปดูนะหรือไม่ได้หาได้มากกว่าไม่เคย
क्वार्टर दिल्ली वाला चिकन बिरयानी 70, हाफ दिल्ली वाला चिकन बिरयानी 120, फुल दिल्ली वाला चिकन बिरयानी 240, ओमफ्राय हायद्राबादी क्वार्टर चिकन बिरयानी 70। जों अबेखौ होदोंथाय? ओमफ्राय हायद्राबादी फुल चिकन बिरयानी, ओमफ्राय बै गाहायनिया गैया होथेनायसो। दिल्ली की मशहूर चिकन बिरयानी दोजा साइज झूल देखो यहाँ पे क्या है? ओह नहीं है ना यहाँ पे? जोब्बाय नामा माखासे जाखांबाय जोङो थांसिगा थांनानै साहा बागानथिंसो बेरायलांसै। दहाय जाना फैबाय साहा बागानजों थांसै फ्लाइअभार थाबायनो लुबैयो आङो सा थाबायनो लुबैयो आङो एखे साहा बिलाइनि सा गाखोनानै। दैमाबो दंलायो। साहा बागान ओरैबायदि गुवार साहा बागान 200-300 बिगासो Hey, खाना बाय जा गोसोखौनो गोजोन मोनलायखायो बिदि जायगाफोराव। आं मा खालामनो लुबैयो बिदि सासेयाव बेयाव मा होनो एवगानानै बिदि सासेयाव थाबायनो लुबैयोब्रा आङो। Hey, bagus dong lah. दा मोजां मोनो बेबायदि जायगायाव फैबाथाय माने गोसोखौ आराम फ्रि मोनो आरो। खाथ'वाखै खोमा साहा बिलाइखौ ओंखायनो दा मोजां जानानै दंथ'यो आरो। बङाइगावनि साहा बागान जा गुवार खालायनो माबाखौनो रुगुंखौनो नुहुरा आरोना नै रुगुं नुहुरा ओमफ्राय आरो नै जेरैबो रुगुं नुहुरा आरो ओरैजायबो लामा बारनानैबो दंबावो। लामा बारनानैबो सेस मोजांथार नाङो इदियाव फैबाथाय। भिडिअ शुट खालामनो लुबैखायो आरो इदियाव फैबाथाय एखे मेला फैयो मानसिफोर बेरायनो। जोङो फैबाबो फट'खौनो लाफेरनाय जाया, खालि लामाजोंल' ब्लिं थांबाय ओरै फैबाय खालि नायलाङोल' आरोखि। ओमफ्राय मालाबाबो भिडिअबो खालामफेरा फट'बो खालामफेरा आरो नङाबा बे लामाजोंनो मेरला थांलाय फैलाय बङाइयावनो फैबाय थाखायोना जोंथ' माबाफोर जेनेबा लांनोबाबो बेरायनोबाबो बङाइयावनो फैबाय थायो। बे हाबफेरनाय जाया, बांसिन फट' आरिबो लाफेरनाय जाया आरो। ओमफ्राय र' लास्ट
खेबनैल' जादों दिनै जों आवगोलाव खेबसे दं आरो मोनसे आङो फेसबुकावबो होदों आरो बेखौ फट'खौ ओमफ्राय बिनिफ्राय नै दिनैसो आरो फट' लानाय ओमफ्राय भिडिअ'आथ' दिनैसो फार्स्ट टाइम आवगोलावथ' आङो भिडिअ'बो खालामखायामोन नालाय नै दा बानायबाय आरो भिडिअ' मोजां मोननानै फिसा नङा आरोना साहा बागाना बिराद गिदिर थेवब्लाबो जों बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाबो फट'बो लाफेरबावा भिडिअ'बो जेबो बिदि खालामफेरा आरो गिदिरथार फटक लानि बे खालामबाय दिनै जानो फुल एन्जयमेन्ट जाबायबो ओमफ्राय नै बेयावबो साहा बागानावबो भिडिअ'बो रिल्सबो खालामनो सानदोंमोन आं मोननैसो बानायसै र' नोंथांमोना आंनि इन्सटाग्रामखौ जुदि फल' खालामनोबा फल' खालामनो हागोन आरो समायना ब्रह्म 98